प्रमोद जयग हाबा हाबा जाहलै हाथासुनिया मा फोरमायो नोंसोर मिथिगौ ना जा एसे स्टाडि खालामो सिन्था खालामो हाथासुनिखौ मिथियो नायनो आं फंनैसो बाथ्रा बुङो हाथासुनिखौ हाथासुनियाव हिन्जाव गोदाना हौवा गोदान सिगांथ' खुरना होआ होमबा मा फोरमायो बेलाय बिनि उनावसो हौवा गोदान लोगोनो ओंखाम होयो नङा होमबा नोंसोर मिथिया मिथिया आं मिथिया गोदो मामोननो बोरैबा माबा मोनसे जाथाय जानानै हाबानि उनाव हाबा जाखांनानै हौवा गोदाना बोरैबा थैखाङोबा थैबाय बायोबा हौवा गोदाननि लोगो मेथर ना मा दाना मिथ्रु होनो बियो बै हिन्जावखौ हाबा लानांगौ जाहैबाय नंगौ नों माथो लोगो जादों नों हौवा गोदान लोगो नालाय नोंनि बिनि सेकेन्डआ बेनो बे नियमा दङ जादों नाथाय उनाव बेखौ मा सिन्था खालामलायखो खस्थ' जालायनाय खोथा थाहैबाय गोरोबलायनाय खोथा जाहैबाय बेफोर जबरदस्ति खालामला होननानै बेखौ मानिबोआखै जाहैबाय गोदो हौवा गोदाना थैबाय फैयोब्ला हौवा गोदान लोगोआ जायनाखि ओंखाम जाफाग्रा बे हिन्जाव गोदानखौ लाथारनांगौ जादों जाहाथे बे हौवा गोदाना फार्स्ट ओंखाम खुरना होयो बे मा फोरमायो माने हिन्जाव गोदानादि नोंजों ओंखाम खुरना होबाय माने जुलिनि उनाव गासैबो हिन्जावा गावनि दायित्वखौ हौवानो होखाबाय जानाय लोगो लोगो मा जाखो बिनि दायित्वखौ आं रुजुना लाबाय सिन्था खालामनो मा बियो फोरमायदों नोंनि दायित्वखौ आं बजबना लाबाय हजम खालामबाय दिनैफ्राय नों गासिबो आंनि आखायाव जोबसै नोंनि दायित्वआ आंल'सै बिनि उनावसो रायलायबाय होआ होमबा बे सिद्दा खोथा होनबाय आङो एसे गेदा गेदेर दंब्लाबो होमबा बेसे ओंथि गोनां दा बेखौ जों एसे फोसाबथारनांगौ नों बेसे गिदिर हाइलाइट खालाम बेसे जौगामाव खालाम हाबा खिनिया बाथौखौ साब सिखोन खालामनानै हौवा गोदाननो हिन्जाव गोदान माला गानो हिन्जाव गोदान हौवा गोदान मालाखौ एकदम हाइ फाइ खालाम सादा सिदायै बेसेबांबा सिम्पल बेसेबां स्टेन्डार्ड खम खरसै जायो जोंनि गोरिब न'खराबो बेखौ मोजां हाबा होनो हायो किन्तु जयग होआबा आं हाबा जायाहाय होननाय खोथाखा गोदो आं बे खोनाबोदों माखासे जों हिन्जावफोरखौ अखा थफ्लं हान्थु फरायनानै जिरायनांनायाव सजा होयो जयग होनायाव जोंनियाथ' हाथासुनि रोखोम दसेल' बोराय बाथौखौ साखि दोनबाय गय जरा फाथै जरा होनानै जों खुलुमबाय रायसंबाय हौवा गोदानखौ हिन्जाव गोदानखौ बोराय बाथौनि सिगाङाव रायसंबाय जुलिनि खोथाखौ रायसंबाय बिनि उनावहाय इसिङाव लांनानै माइनाव बोराय माइनाव बुरैनो हिन्जाव गोदानाव रायथिना होबाय दिनैफ्राय न'नि माइनावा बेनोसै होननानै रायथिना होबाय हाबा खेबों जोब्बाय जोंनिया सादा सिदा बेनाव माथो नांगौ इसोरखौ साखि दोननानै जों हाबा जाया होमबा इसोरासो मेन नङा होमबा दा बेखायनो जों बेखौ एसे फोसाबनांगौल' आं खावलायो धोरोमारि बाथौ गौथुमा बेखौ एसे फोसाबगोन स्टेन्डार्ड खालामगोन बे मोनसे थाबाय आं खावलायनाय